बारा बुजियासैलै डाक्टर मा जादों आंना बिखुनजोआ नोंथांनि बिखुनजोनि खुगायाव गुग्ला जानो नागिरदों गुग्ला औ गुग्लाया फिसासा बेरखाबायानो थाबैनो गुग्लाया मोननो हासिगौ गुग्ला बेबो खुगायाव औ सार रायलायनो हागोन हाया ओमफ्राय गुग्लायालाय खुगा सिङाव जागोन ना खुगानि बाहेराव खुगा सिङाव सार आं जालालै सोरबा हमथाफैदों आंखौ खुगा सिङाव गुग्ला औ सार बे गुग्लाखौलाय थाबैनो गाहोनो हागोन ना हाया माखौ मिनिबाय थादों नोंलाय बेलेग जायगायाव जाबा बेलेग बुस्थुमोन बे गुग्लायाबो डेन्जार जायगायाव जायोना मालाबा पापनाखायाव सिङाव मालाबा उथुमायाव मालाबा बुङासो माखौ एसेबां खुसि मोनबाय थादों सार आं मुलि लिरनानै होगोन लोगोसे आङो एन्टिबाय'टिकनि इन्जेक्सनबो होगोन आं ओमफ्राय अपारेशनफोर खालामनो नाङा होमबा खुगा सिङाव गुग्ला जानायखौ खुगाया जोबोद सेन्सिटिभ बुस्थु बेनिखायनो जानला मानला जों अपारेशन खालामा बे जायगाखौ आच्छा टाइमाथि लारो नों जेखौ मोजां नुयो बेखौनो खालामदो डक्टर बाबु जागोन सार दे खुगाखौ मोजाङैनो सिनानै हो गाराया गाज्रियैनो जानानै दङ माथो साननैसोनि उनाव मोनगोन अब्लासिम नोंथाङा एसे खस्थ' मोनगोन दे जेबो नङा आं मुलि लिरनानै होगोन नोंथाङा जेबो सिन्था खालामनो नाङा अब्लाबो माथो आंना बिखुनजोआलाय डेन्जार रायलायगासिनोलै काव गुग्ला जाबाबो आंनाव गुग्ला जायाथों माने थेवबो नों बायदि दुष्ट बिजामादैखौ आं बखिबायानो थागोन आं मुलिखौ लिरनानै हरनोसै सार नोङो बांद्राय आंखौ रायोना बेनिखायनो खुगायाव गाराय जादों नोंना खुगायाव गुग्ला जादों नोंहा खुसिसो मोनथारदों बिखुनजोनाव खुगायाव गुग्ला जादों नोंहा खुसि मोनदों माथो खालामबावनोब्रा बिखुनजो सना मानोथो खुगा सिङाव गुग्ला जानो नागिरखोब्रा गारि सिङाव जिरायहैदो बाखि मुलि लिस्टखौ लानानै थांनोसै आं गाबागाव जाजाबासो बुजिगोन दा मालाय जानायखौ मिनि आंनिलाय माथो दायब्रा बिखुनजोनाव गुग्ला जादों आं मा खालामनांगौ जाखो मिनिनो ओंखारखागोन साला जादों खुगा सिङावसो जादों आच्छा मा खोथामोन देलाय बुंलाय मा जाखो मानो जेबो खोन्थायाखै ओरैनो गोदाव सोराव लिंना लाबोनानै बेफोरबायदि सिरि थाबा जायाना दावसो देलाय दे बुं मा खोथामोन आया मा जाबाय थाखो दावसो देलाय माबार बुङा मानो मा जादों माने आं नोंखौ फोथायनो हागोन ना हाया एसे दाउट जादों धत मा गोदाव सोराव लिंना लाबोनानै बिदि होनबा जायाना आरो खिन्थानो गोसो गैयाबा थांफिननोसै आं आं नोंखौ फोथायनो हागोन मा फोथायै राव जाखो बेलाय बुंनो गोसो दंबा बुं आयौबालाय एसेबां गोखा खोथा बुंनाङाबाल नारजि बुदां गोदोलाय माथो सेंग्रा समाव आंखौ मिनिखेरो नायोमोन नोंलाय धत बेखौ बुंनोसो आंखौ लिंहरदों नामा नों नङा एसे सिरियास टपिकआव रायलायनोसै माने क्लिअपेट्राया आंखौ हमनो नागिरगासिनो पुलिस थिनहरलाय पुलिस थानायाव लिंहरलाय खालामगासिनो आरो आंखौ मानि थाखाय आं जेबो दायखौनो मावाखै बाल्ला बे क्लिअपेट्राया फैसा थाखानि एकदम दम देखायनानै आंखौ गाख्लायनो नागिरगासिनो आंलायनो बिसानि दखाननि बथलखौ बुख्रुबजोबदोंनो आरो मा बथल जौ बथला बिसाना दा जि गिदिर जौ दखान दङ ना बेसेबांबा 5 करोड़ थाखानि लकसान जादोंनो दा बेखौनो आंनि खिथो जागासिनो बाल नारजि बुदां आंहा रावनिबो सायाव फोथायनाय गैया नों आंखौ रैखा खालामगोन ना नों जुदि दायखौनो मावाखैबालाय माखौथो गिनांगौ जाखो दानि जुगाव दाय मावनायफोरासो बारग'यो मिथिबाय दाय माविफोरासो फाखनाव गोग्लैयो आं दायखौनो मावाखै क्लिअपेट्रानि जौ बथलखौ आं बुख्रुबाखैनो आं मानो जेलाव थांनो बुंलाय आं मानो क्लिअपेट्राजों साजा होजानो बेनिखायनो आं सानबाय नारजि बुदां नोंनि अनगा आंहा रैखागिरियानो रावबो गैया अन्नानै आंखौ क्लिअपेट्रानिफ्राय रैखा खालामदो आच्छा जौ बथलखौथ' नों बुख्रुमाराखैना बालनि जौ बथल बुख्रुबाखै होनदों आं जौ बथल बुख्रुबाखै रावबो आंखौ फोथाया बाल दै गुसुफोराव गोजोम हैलाबायनासो थागोन आं मासथिनि खोनासं दावसे देलाय सैथो खोथाखौ खोन्थायाबा आं बोरै नोंखौ हेफाजाब होनो आरो बे क्लिअपेट्रायालाय नोंखौलाय मानो बेफोरबायदि सानदों ना नों क्लिअपेट्राजों माबा मोनसे जाखांबाय Oh,
माबाफोर नांलायबायबाय नामा माबाफोर दावराव दावसि जाखांबाय नामा बेखौसो सोंदों आं नों मा सानबाय थायोलै दावसे देलाय बुजिबाय दे जियानो जादोला नाजुरा आंखौ हेफाजाब होदो दे पुलिस थानायाव आंजों थफादो आरो आंनि थाखाय मोजां उकिल सासे नागिरनानै होदो आं माबा मोनसे जायोब्ला आंनि फिसाजो हामफैदेलायखौ अनदो मानो एसेबां गोथौयै सानदों नोंलाय साननांगौ जायो जोंफोरा दायखौनो मावाखै दाय हमजानो गोसो गैयाना ओरैबाबो दुखिया मानसिफ्रा दाय मावाखैबाबो मावदोंबाबो मावाखै होनजाखायो बेनिखायनो नोंनि सायावसो भरसा आंखौ अनदो दे प्लिज नाजि बुदां जागोन दे जागोन आंनाव सासे उकिल मोजां सिनाखि दं बेखौ आं बुंनानै होगोन माबा मोनसे जायोब्ला उकिलखौ आं खोन्थागोन दा थांनोसै थौदो अके नाजि बुदां नाथाय आंहा दासिमबो मोजां फोथायनाय गैया नोंनाव मानि थाखाय नोंबा आंखौ हेफाजाब होमारगोन ना होमारा मानो होआ जानांगौ जाखो दे मोजां आंखौ हेफाजाब होयोबा आं नोंनि फिसाला फिसाजोफोरखौ निउसाव मोजां खोन्थागोन बेफोरनि जेबो गोनांथि गैया नों जुदि दाय मावाखै नोंखौ हेफाजाब होनायाव आं दं गोदाव सोराव थौदो सिखिरि दाखालि जोंहानि फावगालिखौ हेफाजाब होनायनि थाखाय जोबोद मोजां मोनबाय आं मालाबा जोंहानाव हर थानाय बायदि फैबानो जाबायना जागोन दे औ हर थानाय बायदि फैबानो जाबाय आरो नों जोंहानाव फैबा मोजां मोनगोन आरो बानलु बेदांनि लोगो हिसाबै बानलु बेदाङाबो मोजां मोनगोन ना बांद्राय मानसिफोरजों रायलाया बियो एसे रायदाव होलांबासो रायलायग्रा जागोन बियो नोंसोर लोगो नालाय लोगोफोरजों एसे खुला मिलाबो रायलायनो हागौ जोंजोंथ' गैया रायलायखाया नांगौ समावल' एसे एनैखौ रायलायो गोदो क्लासावबो बांद्राय रायलायखायामोन बियो औ बेबायदिनो थार मानसियानो उन्दैयाव एसे रायलायबाबो जेसेबां देरदों एसेबांनो बांसिनसो अहंखारि जालांगासिनो मानसियानो गोसोनिलाय बारा गाज्रि नङा आरो अब्लाबोथ' मानसिफोरा बेफोरखौ बुजियाना मानसिफोरा सायाव माखौ नुदों बेखौसो बुंगोन दा बुंबाय आं मानसिफोरजों गोदै रायलायसो मोजां रायलाय गैया जेब्लाबो खुगा ओंखारबानो माबा मोनसे गोरासो ओंखारखायो बेनिखायनो मालाबाफोर नोंखौबो गाज्रि बुंदोंबा सिखिरि गाज्रि मोना दे आं जेबो गाज्रि मोना फावगालि औ आयै थांलाय बानलु बेदांखौ बेलाय मा खालामदों लोगो फैनायावनो न' सिङाव हाबनानै थाबाय बियो जागोन दे जिरायथ' सिखिरि साहा फुदुंनाया मानो इसेबां गोबाव जाखो एसे खबर लाहैनि आं जागोन दे आदै गाबोन फुङावनो लांफैबानो जाबाय आं गुवाहाटियाव गाबोन फुङावनो थांगोन बानलु बेदां सिखिरिया बाहेराव ड्रयिं रुमाव हारसिं जिरायनानै दं मानो रायलायफैयाखै नों गावनि लोगो फैनायावनो मानो हारसिं थायो नोंलाय बानलु बेदां माबार फै ड्रयिं रुमाव आच्छा आं सिखिरिखौ लिंदोंमोन नामा जोंहानि न'आव फै होननानै मानि थाखाय रायलायनांगौ आं सिखिरिजों माबायदि खोथा बुङो नों सिखिरिया नोंनि लोगो दाखालिबो आंखौ बासायदों नों माबायदि सिखिरिखौ बिदि बुंनो हाथावो बुंनायनि सिगां जेबो साना नामा नों आलासिखौ रायदावनांगौ रायदावबाय बाखि नोंसोरनि खामानि रायलायनाया हिनजाव मानसिफोरनि गेजेराव माहा खालामहैनो आं नोंसोरनि लिपस्टिक शेम्पुनि खोथा रायलायनायखौ खोनासंनांगौ नामा थां आंहा बिराद खामानि दं आरो आं गाबोन बेलेग जायगायाव थांनो नागिरदों बेलेग जायगायाव बहा उनाव मिन्थिगोन दे आरो आं बेनिनो लाहार फाहार खालामगासिनो आंखौ जेबो डिस्टार्ब खालामनाङा आइया उनाव रायबा आं मिन्थिखाया थिनहरबानो जाबाय आइखौ सिखिरि दे लोंदो साया जागोन नै बे बानलु बेदांखौ साहा लोंफाफै होननानै बुंबाय खोमाखौनो लाया र' लिंहैनि आं जिरायथ' दे मा होनखो बहाबा थांनोसै बहा थांनो नोंलाय आं नोंनो दाखालिनो खोन्थाखाबायना आयै आं बाहेराव फरायहैनोसै होननानै बहा फरायहैनो नोंलाय बाहेरावलाय हरखाबनो बहा थांनो फरायहैनो ओंखारगोन नोङो थाइलेण्डआव फरायहैनोसै आं मा थाइलेण्डआव फरायहैनो मानसिनि खर'आथ' थिगैनो दंना नोंला मा हरखाबनो थाइलेण्डआव फरायहैनो गोसो जाखो नोंलाय नोंनो माथो बुंदों आयै गावनि सिमांखौ जाफुंहोनायाव रावनिबो खोथा खोनासंनाङा होननानै नों जेरै बुंदों एरैनो खालामदों दे फरायनायखौथ' आं जेबो साना ओमफ्राय माथो फरायहैनो नागिरखो नोंलाय थाइलेण्डआवलाय नोमफाया मिथिगोना मिथिया आं आफानोबो खोन्थादोंमोन नाथाय हाखु दाखु जानायखाय आं जेबो खोन्थायाखै थाइलेण्डआव सिट मोनगोन ना मोना बेखौसो नायदोंमोन आं जेब्ला खोथाया जागोन अब्लासो नोंसोरनो खोन्थानो होननानै सिरि थादोंमोन आं आयो बानलु बेदां बानलु फिसा मा सानो नोंलाय आयै नों आंखौ गोजानाव फरायहैनायखौ लुबैयाखै होमबा थाइलेण्डआव फरायहैनाय बारा खोनाया मिथिबाय मालाय बबेबा आमेरिकायाव इउएसआव बबेबा कानाडायाव बबेबा चाइनायाव जापानाव साउथ करियायाव थांनानैसो फरायनाय नुयो आंहा नोंहा थाइलेण्डआवहाय आं साबजानाय मोनाहाय मानि थाखाय थाइलेण्डआव मा प्रब्लेम दं जेबो प्रब्लेम गैया आरोहाय बांद्राय इन्जयमेन्ट खालामसोयोना मानसिफोरा थाइलेण्डआव थांनानै
बेनिखायनो नों गावनो थाइलेण्डआव थांनानै फैबाय माथो आयै मानो थाइलेण्डनि सोमोन्दै बिदि बुंदों नोंलाय थाइलेण्डआ जोबोद मोजां कान्ट्रिखा गावजोंबो रुजुजायै मोनसे मोजां कान्ट्रिखा बेबो नाथाय बेवहाय बांसिन मानसिफोर टुरिस्ट थाङो नालाय जानाय बाजानायनिबो बिराद एभेलेबल फेसिलिटि दंना बेनिखायनो एसे बोरैबा मोनलाय लाङो आरो दा नों थाइलेण्डआव फरायहैनो गोसो जाथारदोंबालाय आंलाय माथो खालामनो फरायनाय सोलोंथाइ लानायाव आं जेबो हेंथा होआ जेसेबां सोलोंनो गोसो जायो सोलोंबानो जाबाय सोलोंनायनि जेबो सिमा गैया खालि आं लुबैयो नोंसोर खुसियै थानायखौ नोंसोर जेखौ लुबैयो बेखौ मावफुंनानै दिहुननायखौ आं जेब्लाबो नोंसोरजों दंफायो मिथिबाय बानलुबायदां बेखौनो आं नोंनिफ्राय लुबैखादोंमोन आयै मालाथो थांनांगौनो आं टिकेटखौ दानखाबाय आयै आं गाबोन फुङावनो ओंखारलांनांगौ मा टिकेटबो दानबाय औ आयै आं टिकेटखौबो दानखाबाय बेनिखायनो नों जेबो साननाङा आं गासैखौबो एरेन्ज खालामजोबखाबाय आयै नोंनोथ' मिथिखायो आं गासैबो खामानिखौ हारसिङै मावनानै मोजां मोनो आरो जेब्ला खामानिया जाफुङो अब्लासो खोन्थायो होननानै अब्लाबो खोन्थाबालाय माथो जायोमोन नोंलाय उनावहाय सरप्राइज होनो होननानै आं खोन्थाबाय आरो आङो कलेजनिफ्रायबो ट्रान्सफार सार्टिफिकेट लाबोखाबाय आयौ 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 आयै नों जेबो साननाङा आं दाहाय आफाजोंबो रायलायगोन दा सिखिरि फैदोंना सिखिरिजों रायलायहैनोसै आं आयौ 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 थाइलेण्डआव फरायहैनो आंनि फिसालाया एसेबां देरथारबाय आं एसेबां बुरै जाबाय आंनि फिसालाया गावनो गासैबो खामानिखौ मावग्रा जाजोब्बाय एफा गोजानाव थांनायखौबो गासैबो डिसिसनखौ हारसिं लानानै गासैबो खामानिखौ गावनो मावजोब्बाय आंनिफ्रायबो एडभाइस लायासै बिफानिफ्रायबो आयौ नै बानलु बेदा बहा थांदोंहाय बियो र' फन हरनि आं बे बांद्रायथार मानसिया मानो एसेबां गोबाव खालामदों बहा थांदों बियो बानलुबायदां नों माथो गाबोन बहाबा थांनो नागिरदोंनो सोर खोन्थालायखो नोंनालाय हावगालिया दासो फनाव रायलायबाय थादोंमोन बेखौनो खोनादों आं मालायनि फन रायलायनायखौ खोनासंनो हामाना औ मालायनि फन रायलायनायखौ खोनासंनो मोना नाथाय फावगालिया रायलायलांनायखौसो खोनादों आं बहा थांनो नागिरदों नों गाबोन आं गुवाहाटीनि बाहेरायाव थांगोन आंबो गाबोन गुवाहाटीयावनो थांगोन नाथाय आं फुङावनो थांगोन आंहाबो फुङावनो थांनांगौ दिल्लीनिफ्राय फ्लाइट हमहैनांगौ बहा थांनो नागिरदों नों आउट अफ इन्डिया जापानाव जेबो नङा दे नों खोन्थायाबाबो जुदि नों गाज्रि मोनाबा आंजों गुवाहाटीयाव थांफानो हागोन आं नोंखौ एयारपर्टसिम दोनहैगोन बेनि गोनांथि गैया आं मिथियो नोंनो आंनि हेल्प नाङा नाथाय माइना सोलायोबा गाबोन आंखौ कल खालामबानो जाबाय अके आं मिथिगौ बानलुबायदां नों जोंलारिनि थाखायनो जापानाव थांनो नागिरदों नोंनि थाखाय आङो बेखौबो खालामनानै होगोन आंनि सायाव फोथायनाय लाखि बानलुबायदां आं नोंखौ जोबोद गोसो थोयो नोंनि थाखाय आं गासैखौबो खालामगोन माखौथो आंखौ नायबाय थाखो साहाया लोंदो सरि बानलुबायदां इट्स अके एन्टनिय' फिसा जापानाव थांनो औ आफा आं आइनि खामानिखौ थाबैनो फोजोबनानै जापानाव थांनो सानदों हायोबा नों आइखौ एसे बुजायनानै हो जागोन दे फिसा आं बुजायगोन गोजोननाय थाबाय दाबा क्लिअपेट्राया मा होनलायगोन बिमा फिसानि गेजेराव हाबनोबो उसुबिदा मोनलायलाङो अब्लाबो माबा मोनसेथ' बुंनांगोन बे फाग्ला थफेरा माबा आरो मा खालामनानै दं फिसौलाखौ लानानै आङो बे न'हाय फैनो खोन्थादों मानो दाबो फैयाखै बे खर' गैयिया लोगोफोर मानो भिडिअ लाबोआखै होननानै बुंदोंमोन ना नोंथांमोना माबाफोर प्रब्लेम जादों होननानै सोंदोंमोन ना जामादोंमोन जोंना आब' दुम्फामोननि फेमिलियाव एसे प्रब्लेम जादोंमोन जाहैबाय जोंना सासे आब' सासेया हस्पिटालाव दंहैयोमोन दा बेवहायनो थांलाय फैलाय जानायावनो एसे भिडिअ लाबोनो लेट जागासिनो दङ जाहैबाय फेमिलि प्रब्लेमखौ गेजेराव लाबोनो बानायखायनो जेबो बुङालासिनो भिडिअखौ लाबोआ गेजेराव ससे लाबोयो जाहैबाय बेनिखायनो नोंथांमोना बुजिनानै निमाहा होदो आरो दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय अके बाय बाय